जों सोरनाव फैदों सोरनाव बैसिनाव मादै मोनाव ना थ' बिमादैनाव बेरायफैदों विनस्टना बिमादैनाव बेरायफैदों नै औवानि ना बेम्बु ब्रिज दे दे वाक स्ल'लि वाक ओइ विनस्टना बेरायबाय दे लासै दे स्ल' लासै थाबाय दे नों बाहायनो था दे फैदो नै मोजांथार ना दालाङा मोजां बैलाय न'आ गय बागाना बारा गैया खिन्थु फिथाइया गोग्गोम दं आरोखि 17-18 कुइन्टेल मोनो नै फिथाइया नैबेथ' बिराद गाहाय बैलाय देखायना हा नैबेलाय गय फिथाइया बिराद गाहाय बुरजाथारलै ओइ बाइकजोंनो बेरायफैदों बिस्रा नै गारि दङ बेटारि अट' गारि बेजों भारा बोयो ओइ खारदों नोङो मा लादों आखायावलाय मेथाइ दा न'आव जादोलै ओइलाय नै ब्रादारबो फैदों बिसिनाव मुदुमफुलबो दङ मुदुमफुल बिराद गिदिर बिराद बुरजा फिथाइ मुदुमफुला आयौ हनै ओइलाय मुदुमफुला नैलाय आरो बै जाहैबाय थालिर बिराद गोलाव खुंदोंलै नै भिन्दि हाइब्रिद ना मा होनो बिराद गिदिर नै जोंनावबो दंलै बे थावालै बिदि भिन्दिया जोंनावबो दं थेवब्लाबो जायो आरोखि जों थावाब्लाबो थांनोसै बे जाहैबाय बिसमुरि खाथि एरिया मा गामि होनोमोनथाय बावबायलै नै इथाबाय जिरायबाय ओंखाम जानो फैबाय नै जाबाय जानाय टाइम ना जाबाय बयबो जाबाय जाबाय जाख'नो हायालै ओंख्रियानो जोबनो गैयै ओंख्रि नै खि बेदर ना नाबो दाउबो माखौ जानो नै लाबोबावबाय आं खेबलाबायदों भिडिअ जाख'नो हायै खिथादों आङो माखौ जानो आंहाथ' नै जाख'नो हायासै गोथावलै ना मादै मोनाव बेदरा जाख'लायनो हायोना दे जादो दे कस्तन दे नोंखौ फट' खेबगौमोन आङो दे अरजाला नै बिबनांफोर बिसिनि खुरनायाव मोनजाबाय आरोखि जों आलो मोनजाबाय दे गेलेदो दे ओइ गेलेबाय दे मोजाङै गेले दे मैला नाङो दे गेलेद' दे नै गथ'फ्रा बिराद गेलेबाय दे गेले नै नै गोलैबाय दे आंसो बिमादों हनै बला आंसो खारबोयो माथो औ नंगौ ना दे ओइ सौग्रावलायबाय दाना माथा ओइ सायो दे बिदि उन्दुनाङाब्रा बिदि उन्दुनाङा दे बलखौ जोनांगौसो दे ओइ नै गावसिना जा गथ'फ्रा बिराद गेलेबाय जाखांनानै दा थांनोसै जोंहा